सारनि गारिया खम दामि नुदों फाग्ला नङा सारखौ नाय नै नङा हेपि क्रिसमास ब्र हेपि क्रिसमास ओमफ्राय क्रिसमासावनो मानो बाइकजों सलाय फैखो नोङो बे मार्सिडिसखौ लाबोबा मा जायो नै मार्सिडिसखौ गारनानै नैबे सन अफ बड'लेण्ड राइट कमिउनिटि अफ इन्डिया साबस्क्राइब खालामनो थिनब्रा सन अफ बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दे नै मटरसाइकेल क्लाब मट' ए भगबान देरहासार जोंना सारनि लग'आनो गोजा होदो सेसा जानायाव हाया बे जोंसो थैनांगोन समायथारबायलै फंबाय नै इन्टारटेनमेन्ट वार्ड फंबाय नोंखौ समायदोंलै फाख्रा सिख्रानो आंखौ समायखायो बे गारिजों नोंनि हा ना ड्रेसजों गारियाबो फाख्रा सिख्राना देरहासारा बिदिसो बाइक सलायो फाख्रा सिख्रानो मालाबा सानांगौमोन आं लोगो मोनफैबाय आलासिखौ आं खेसे खुलुमनि दे क'क्राझाराव फैदो दाउसो गावथारबाय नोंसिनाव फैनानै हाब लाया ओइ बुं मानसिनि खर' साइकेल गावलाबायदोलै दिनैसो लोगो मोनला उनाव मिथिसिगोन दे नैबे आंनि लोगो बिथां ओरैनो माबायाव जेम्स मोसाहारि होननाय मिथियो बिथांखौ दा जोंनाव फैनानै बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आं क'क्राझाराव फैनानै माने बेरायफैबाय थानाया बेनियावनो थानानै बेरायगासिनो दं आङो आइना नोंनि आइना आरो नैबे बिथाङा जाबाय एनिथिं एमजे फंबाय आंनि फार्स्ट प्रथम लोगो मोनलायनाय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय जोंनिनो बिखुनजो आंनि बिसिनि हिनजावनि बिमा आरो बिथाङा ओमफ्राय नैबे जाबाय आदा इस्लारि देरहासार इस्लारि एसे प्रथम लोगो मोनलायनाय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आरो नैबेथ' बयबो नायल' जाल' जोंनि क'क्राझारनिनो बिथां नालि फंबाय एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आंनाव फैनानै जेबो नङा बोर हो बिबोनांनो बोर हो बिबोना सोबाय दे साननाय जाफुंथों ओरैबायदि खुसि मानो होनोब्ला दिनै बे फंबाया क'क्राझारनि बे क'क्राझारनि नोंसोर क'क्राझारनि आं जाबाय बाक्सा बे जाबाय चिरां बे जाबाय उदालगुरिनि खुसि आरो माने भगबाननि अननायाव जों दिनै बेफोरबायदि एसेबां गोजान गोजाननि मानसि लोगो मोनलायदो आरो बेनिफ्राय आरो मा खुसि नांबावगौ दिनै नोंसोर जोंखौ एसेबां दिनै एसेबां नै आब'जोंसो रायलायगोन आं गय जाग्रा आब'जों नोंसोरलाय एसेबां मानो समायना गुफुर गावदां बोरो ना जोंनि ओजोंनि सेहेरा नोंसोरनि सेहेरा एसे आलादा नोंसोरनिया माबा थुगा मोजां जासोयो औ क'क्राझारनिफोरा थुगा मोजां जासोयो जोंनिफ्राय आबैथ' लांनो फैदो आरो फैना जानुवारिनिफ्राय फेब्रुवारिसिमाव बिनि हाबाखौ होथारनांगौ जों ओमफ्राय बहाबा मोजां दङबा नायना हरनो हागोन माने फुल रिक्सखौ बियो आंनो होदों खिन्थु आंबो बोरैबा बबेखौबा संथोंना होयोबा आंहाबो बिपद दङ ना बिनिखायनो नोंसोरनो मोजां नायना हरदो क'क्राझारनिखौ लांथोंसै आरो एसे मोनथिखानाय सिनायखानाय
गासैबो जोंखौ बरायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय मादैमोन आबै दं लोगो मोनगोन थांनानै थायोब्ला भगबाननि अननायाव लोगो मोनगोन लोगो मोनबाय थागोन नोंखौथ' बुगोन आं बिजामादैया जोंखौ बेरायनो लांखानांगौ बे ओइ नै बिजामादैया बेरायनो लांगोन ओमफ्राय एनिथिं एम जोंनो होदों Hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय बे आंनि गोनां फिरफिलानो आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ होननानै अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आं नोंखौ आखिथिं सोबागोन मिस सोबागोन नोंखौ आखिथिं आं सोबाजों आखिथिंसो सोबायो अब्ला सेल्स फंबाया गथ'फ्रा फट' लानो नोंजों खुगा टाइम जाबायनो ओंखारखाबाय आरो ना डाइरेक्ट नामा ओंखारखाबाय एसे समायना आर'नाइ होखो आंनो ओंखारखाबाय होनबा दे एसेबां समायना आर'नाइ होदों आंनो समायनायनि नोंखौ आङो ब्लगजों बुंखायो हे गाइस होननायखौ गाराबा आखिथिं होगोन आं आखिथिं नै बिसोरखौथ' नों मिथिखाबायानो दे फंबाय हेन्डसेक हाबिमोन जोंखौ नायफैनायनि थाखाय जोंखौ लेंहरनानै दि फिथा आरो बेदर जाहोबाय आरो जों मा होनना बुंबावनो माने चिराङाव जोङो बिजनेसजों ओंखारलांनो नागिरनायाव मादैमोननि सासे कल खालामनानै दंमोन फैबाय साहा फिथा जाहोबाय आरो बेनिफ्राय आरो जोंनो जेबो नांला बेखिनियानो बहुत जोंनि थाखाय धन्यबाद जों जुदि रायदावदो थांबाय थानाय समाव बेनिफ्राय आरो जोंनो जेबो नांला आरोना बेखिनिखौनो जों जोबोर सान्थि मोनो जोंना DSF मावो आदा रायदावनायनि थाखाय दे गासैबो मोजाङैनो था लोगो मोनगोन ना ada मा क्लासाव फरायो फिसाजो केमेरा खेबनाया बायो दे नों केमेरा खौ खावलाय गिदिर गिदिर सार आंनो हरदो एसे आयु बेसे नायलाय गथ'खौ नायलाय मा बेलाय बर'बो नङा बाङालि स्टाइल आयु गिदिर मानसि जानांगौ दे फरायनानै किउट खागोन बिनो सिनजाबाय दा बियो नोङा लोगोनिया बेनोखा आंनि माबा लादों शिलंनि शिलंनि शिलं हाबा जाहैदों लाइ मोख्रायाव थांदों शिलं हाबा जाहैदों बे बिफायालाय बोरो फैयाखै बेनिखायनोथ' बेखौ नायनानै सानबाय आं बर' गथ'नि स्टाइल नंथारो आयु आंजों लोगो जादों जोंना दे आंबो शिलंआव लोगो मोनगोन दे शिलंआव लोगो मोनगोन दे लाइ मोख्रायाव दे बर' रोंगौ दे मा रोंगौ शिलंनि भाषा बुंलाय शिलं का एक कोई भी बोलो भैया बोलो मेरे को भैया बोलो शिलोंग में कैसे बोलते हैं भैया को बोलो किजो लोगो मोनना दादा दे माबा लोगो मोनगोन आरो लोगो मोनगोन आयु बे फिसाजों दे सिनजाबाय फरायाखै नोङो मा क्लासाव फरायाखै दा मोजां फरायदो आगै दे एसेबां समायना गथ'फोरा तेना फरायो जोंना होमबा जों बिदाय लानोसै दे